नोलोबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय जीथि जे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बेखौ नैबे मासकुथि गामि आफादनि बेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेनदों। दा बेखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद बिथांमोननो साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बड'फ मिशन सास्टेनेबल चेन्ज बेनि जोहै जि गामियारि ओनसोलफोराव थानाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे स्किल गोनां गुन गोनां मानसि हिसाबै खालामनो थाखाय जि हाबाफारि लादों बे हाबाफारिनि मोनसे बिथांखि हिसाबै मावफारि हिसाबै दिनै नोलोबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे जोलुर बादायलायनायखौ देग्लाय नैबेयाव दिनैनिफ्राय होनाय जादों। दा बेवहाय जोंनि नोलोबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गामि मोनफ्रोमबो गामिया जिहेतुके बेयाव बाहागो लानानै बोसोराव खनसे गावनि जि रोंगौथि बे रोंगौथिखौ मोनसे बिनि गेजेरजों आरोबाव मोजांसिन बनायनो हानाय मोनसे जि स्कप बे स्कपखौ दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दादों। आरो बिनिफ्रायनो जिल्ला लेभेलाव गेलेहैनो हानाय जिल्लानिफ्राय मोनसे मोजां क्लाबाव गेलेनो हानाय बे रोखोमनि मोनसे जिखिनि गेलेगिरिफोर बे गेलेगिरिफ्रा जोनोम जाबोदों जों बेखौ नुबोदों। दा बेनिखायनो बे रोखोमनि हाबाफारिफोरखौ अरायसम थुलुंगा होबोदों जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना आरो गामिनि मोनफ्रोमबो गामि आफादफ्रा बोसोरे बे रोखोमनि खुंनो थाखाय जि मदद आरो हेफाजाब होबोदों बिथांमोनखौबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद साबायखर जासिदों। दा दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद अर्थात नोलोबारि आनसलिक कमिटिया जिखिनि हाबाफारिफोरखौ मावफुंदों बियो बाख्नायथाव जादों। आं बेखिनिखौनो दिनै बेयाव नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला गोबां मानसिफ्रा बेयाव नायगिरि हिसाबै बाहागो लाफैदों आरो नायनानैनो गेलेगिरिफोरखौ मोनसे उत्साह होनाय हाबाफारिया बेयाव जादों। दा बेनिखाय आङो दख'र दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो जोबोद आंनिफ्राय हामग्लायनायखौ जासिबाय। मोजां मोनसे बे इनिसियेटिभ जादों आरो फैबाय थानाय समाव बे हाबाफारिखौ लालांबाय थानांगोन। दा बेनि गेजेरजों जिहेतुके जोंनि ओनसोलाव थानाय बा मोनफ्रोमबो बर' समाजनि गेजेराव थानाय जाखांफुनाय सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा जि स्किल गोनां जानो थाखाय खाबु होनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव बा बे ओनसोलफोराव बबेबा मोनसे ओनसोलफोराव समाजनि एन्टि ससियेल जि खामानिफोर बिनिफ्राय गोजानाव फैनानै बे गेलेनाय हाबाफारिनि गेजेरजों मोनसे गावखौनो सोदांनाय मोनसे बे स्कप दा बेफोरनि हाबाफारिखौ लानाया जोबोद मोजां जादों। जोङो नैबे मासकुथि गामिनि जि गेलेग्रा फोथाराव जीथि खेबनि थाखाय गामियारि जोलुर जि बादायलायनाय बेखौ जोङो दिनै बे मासकुथि गामिनि जि गेलेग्रा फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ जोङो जीथि खेबनि थाखाय जों खुंफैदों। बेवहाय जोंनि बे गामियारि जोलुर बादायलायनाय जे गामियारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ जोङो गासै 10 बार जों खुंबोबाय आरो बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि दिनै गोबां जायगाफोराव दिनै इन्टार भिलेज जि फुटबल बेखौ जोङो होनाय बारा जों नुबोआ। जेरावबो जोङो नुयो जे इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट बेफोरबायदि जों होबोबाय थानाय जों नुयो। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा जाहाथे बेबायदिनो खायफा फिसा गामिफोरा बेबायदि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टफ्राव बिदि थांनानै बिदि बाहागो लाहैनो हाया बेखौनो जों नोजोर बोनानै बै समनिफ्राय जोङो दासिम जाहाथे बे फिसा गामिफोरनि जि गेलेगिरि बिथांमोनाबो बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टआवहाय गेलेनानै गावखौ सिनायथि होनो हाथों बेखौनो जोङो नोजोर बोनानै दासिम जोङो बे खेलाखौ होबाय थादों। आरो इयुननि समाव जोङो बेखौहाय जोङो माबोरैहाय आरो दिनै जोङो माबायदि सिस्टेमाव होदों आरो बेखौ जों उनावहाय आरो मोजांसिन होलांनो जोङो नाजागोन आरो बिनि थाखाय जोङो नाजालांबाय थागोन। जेसेबां हायो जोङो मोजांसिनखौ जोङो अरायबो जोङो नाजाबाय थागोन बेखौनो जों आसा खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फा इयुन ब्रह्म बिथांनि बिमुंजों जि गोजोरथियारि जि माने मावथांखि बेखौ मावनानै गामि ओनसोलनिफ्राय बिथोर गामि गफानिफ्राय जायफोर जोंनि जाखांफुनाय सुबुंफोरा खेला दुलायावनो जा फरायनायावनो जा बा जिखुनु खामानि मावनायावनो जा बिथांमोना गावखौ गोजौआव दैखांलांनो थाखाय बा समाजाव गावनि टेलेन्ट गावनि रोंगौथि गावनि सांग्रांथि बेखौ फोरमायनो थाखाय एक्सप'ज खालामनो थाखाय प्लेटफर्म मोना जायो। दा बेवहाय गोबां जोंनि सुबुंफोरा जायफ्रा गोसो दङब्लाबो देहा दङब्लाबो रोंगौथि दङब्लाबो गोजौसिम थांनो हानाय माने गावनि
केपासिटि गैयिनि थाखाय गाव गावहानो थोजासेखिनि सुबिदा लानो हानाय बायदिहै बेबायदि गैयिनि थाखाय गोबाङानो गोलैसोनानै थायो आरो बेखौनो नोजोर बोनानै जाहाथे जोंनि गामि ओनसोलाव थानाय जायफ्रा जाय बेक्तिफ्रा दिनै जोलुर बादायनायाव खोब टेलेन्ट दङ माने स्टेमिना दं बेखौ गामिनिफ्राय जाहाथे गोजौसिमहालागै थांनो हानायनि मोनसे बिथांमोना प्लेटफर्म खालामदों आरो बे गामि हारिनिफ्राय बा आनसलिक बा दख'रानि सिङाव जेसेबांखिनि गामिफोर दं बेखौ मोनसे मा होनो गावजों गाव इउनिटि लाबोनायनिबो मोनसे माने लामा बा बे ओनसोल दख'रानि गेजेराव जाहाथे खेला धुलानि गेजेरजों जोङो जाहाथे इन्टारटेनमेन्ट बा रंजानाय लानो हायो आरो बे ओनसोलनि मानसिफोरजों जोङो सिना जाना खालामनो थाखाय मोनसे सुबिदा जायो आरो बिपद आफदनि समाव जों बेबायदि मोजां मोनसे सामाजिक भाबे सिनायजानाय थायोब्लासो जोंहा खामानि मावनायाव माने मोजां जायो जिहेतु जोङो हारि हिसाबै मोनसे सामाजिक जोङो नेमखान्थिनि गेजेरजों थानाय हिसाबै जायखि जिखि धोरोमानो थाया मानो जों हारि हिसाबै जिहेतु बर' दा बेखौ माने मोनसे लाबोनो थाखाय सांग्रांथि लाबोनो थाखाय बेखिनिखौ बिथांमोना मावनायनि थाखाय थांनाय 10 बोसोराव बिदि मावलांबाय दख'रा फरायसा आफादा दा बेयो खोब मोजां जादों आं बाख्नायदों आरो दिनै जि माने फुटबल जागायजेननाय बेवहाय जाय बिर जोहोलाव जोहोलावफोरा गाव गावनि जिउखौ बावसोमनानै माने हारिनि थाखाय बावसोमलांनाय थै जिउ बावलांबाय बिथांमोननि नांनायनि जि स्पिरिट बे स्पिरिटखौ लांनानै जोङो दिनै गोथां मानसिफोरा हारिनि थाखाय मावनो थाखाय जों दिनैसिमहालागै आवगायबोदों बा दिनै जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना बे गेदेमा सुबुंफोरखौ माने जायफ्रा दिनै जोंनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो बे खेला धुलानि गेजेरजोंब्लाबो खामानि मावनायनि गेजेरजोंब्लाबो जाहाथे मुंख्लंखौ जोङो सिबिनांगौ बेखौ बिथांमोना बिदिन्थि हिसाबै माने गावसोरनो दिन्थिदों दा बेयो खोब बाख्नायथाव जादों आरो आं खावलायदों जे साफ्रोमबो माने बर' हारि हिसाबै जिहेतु जोङो फुटबलखौ बिराद मोजां मोनो फ्राय 99% माने सुबुङानो बर'फ्रा फुटबलखौ माने मोजां मोनो गेलेयो आरो मोनफ्रोमबो गामियाव फुटबलफ्रा माने जायगा मोनोखाय गेलेयोखाय बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो सायख'नानै लादों आरो दिनैनि बे गोथार सानाव जि मुंख्लं बावजेनबाय बे बावजेननाय हाबाफारियाव आङो बाहागो लानो मोननानै रोजा रोजा साबायखर होबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माने गामियारि जि जोलुर बादायलायनाय बेवहाय फ्राय गामिनि मानसिफ्रा दख'रानि मानसिफ्रा बेयाव हेफाजाब होदों बिथांमोननिसिम आं साबायखर होदों आरो फैबाय थानाय दिनफोराव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो खामानि मावलांबाय थानो हाथों आं बेखिनिखौ आसा खालामदों आरो जेसे हायो सामाजिक माने जायफ्रा बेक्ति बिथांमोनाबो हेफाजाब होगोन बेखौ आं आसा खालामदों